हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअआव फरायग्रोनाय थाबाय। ओमफ्राय आङो फुङावनो बिनानाव सासेनि गस्ला ब्लाउस सुख्रेबनो होफैदोंमोन। ओमफ्राय आयु सुख्रेबबाय आरोना। ओमफ्राय आं फोनना लालाबायजोबदों, माने ओरैनो फोननो लुगैना फोनदों आं। ओमफ्राय दिनै जों गामियाव मा होनो बिदिनो दा फुजा फिसा फांसन दं आरोना, माने ओरैनो गामिनि गोजा। ओमफ्राय बिदिनो जमा खाना जायो आरोना जोंना मोसानायफोरनि बिदिनो। ओमफ्राय दिनै दं आरोना, दा फुङावनो आर'ज खनगोन, माइनाव थिखांगोन, ओमफ्राय बिदिनो दसे मिटिं जागोन, ओमफ्राय मेट्रिक HS फोराव फार्स्ट थांनायफोरखौ बरायगोन आरोना। ओमफ्रायो आं ब्लाउसखौ सुखांबाय। आयु माथो खोमसिसो नुजोब्बाय। केमेरायाबो हारसिं मा जालाबाय थायो साला। ओमफ्राय मा होनदोंमोनबा आङो मेट्रिक HS आव फार्स्ट थांनायफोरखौ बरायगोन आरोना। ओमफ्राय बिदिनो मिटिं जागोन दसे। ओमफ्राय दाखालि बैसागुआव खेला होदोंमोन नालाय, खेलानि प्राइजफोर रानगोन आरोना। ओमफ्राय आङो खेलानि भिडिअफोरखौनो होनाय जायासै, होनो मोनासै आं। मबाइला आंना मा होनो अफ जालांबाय थानाय जादोंमोन नालाय, ओंखायनो आङो भिडिअफोरखौ ससे लादोंमोन, बाट होनो गोसो जायासै, आं होआसै। ओमफ्राय दा दिनै होसिगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसो दंबाथाय जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय। मा होनो आं दा दसे थानानै ओंखारनोसै आरोना, दुगैना लाग्रोनोसै, ओमफ्राय ओंखारनोसै। बा नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय दे। हे बाबा आंखौ मा गानहोजोबखो बिसोर। वाव आयु हिन्जाव गोदान नुखादो दे। आंखौ थिगखाजों हिन्जाव गोदान नुबावलायदों। अ नंगौना? हिन्जाव गोदान जाबाय दे होनबालाय आङो ना, देन्जार गोलावखानि। मोसागोन ना नोंसोरो? मोसाखावरिफोरा। ओमफ्राय आंहा दायो देलाय होनांगौ बिसोरखौ, नंगौना? दे फुना होदो। हे फुदो इखौ फुना होदो। बुजियाखै? दे सानैखौल' बख', आं बख'ना लानि दे। Jen baka apa namanya? Flight mode kalah.
ओंखाम जाग्राया मा हा देलाय होगोनब्रा मानसि ओमफ्राय जग्रानि लेथाथारिलाय ओइ बायखै ओइलाय इसोर सानैजो फाय ए मामि दंनो ज'आलै जोंनिजो ओंखामखौ फार्स्ट जाबावनोसै जों बयबो जेरै जेरै फार्स्ट जानोसैना जोङो बयनिबो ओंखामखौ बेनो गथ'फोरा ओं दा फैगोन Ê, Rân Việt Vậy Ini Rân Bro Hai này Ê, chị dạy nudu na, sirka Ê, sirka nudu na Ê, sirka Nudu na Nudu na Nudu na Sa Saya Saya Masa kena dali pun saya Chưa Apa? Mày bán là gì? Cứ không còn á? Ôi, ini phải bán. Mà, nè, biết tôi cũng muốn ăn gì? Ăn ăn đúng không? Ăn là. Kali nang anu. Oi, biết tôi cứ phải bán ra bên này. Ha나가 받아 이 타타랑. 네, दिनै पुरानावलि गामियाव बोसोरारि फुजा एबा रामरामिनि बयबो रायजो राजाफ्रा बोथिसे ओंखाम स्र' जालायदो आरो बेवहाय गथ'फोरखौ गिबियाव जाहोग्रोदो गोथाव जादों ना मा ओंख्रै नों बेदर जायाखै मानो मोनजाया दिनै ओइ होआखै नामा नों बेदर बेदर ना फै ना फै ना फै Ha? Mana? Deh zalai deh, ibu. Muzang. Deh. Deh. Gotaw za. Ranbir. Hey. Masa kok? Bedor gosom. Sopari tarmane. Sopari. Deh za. Bawa malay masak apa? Bawa malay. Bawa malay. Oh, belum kan ni sudah? Tembak. Oh, jadi kan sudah? Kata ke? Ikut kaiman kan ya lay? Ikut kaiman. Ikut apa kaiman? Ada lagi yang bukan sih? गासैबो रायजो राजाफोरा जोंहा लाइमोन आफादा मेट्रिक आनजाद आरो हायार सेकेन्डारि जोबथा आनजादखौ उथ्रिसारनो हानाय बिथांमोननो पुरानावलि लाइमोन आफादा मान बावदों बे मान बिलाइखौ आङो फरायथिनानै होनो थाखाय आखायाव लाबाय मावख' पुरानावलि लाइमोन आफाद से नाम्बार बेलेगाव पुरानावलि पिन 791 372 जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम अनसायारि मान बिलाइ खालाम 20 बैसागो 4 मे 2025 इंराजि निसिम सानजिब बर' बिफान नंगल बर' गामि सेनाम काकलिगाव बोरांहावि लाइजाम सोग्रा काकलिगाव जिल्ला बाक्सा बिटिआर आसाम नै फरायसा गिबियावनो जों पुरानावलि लाइमोन आफादनिफ्राय नोंथांखौ उथ्रिसारनो हानाय गाहाम हामलायनाय आरो बरायनायखौ नाजावदों
बांसिनै बाहागो लानांगोन बेनिखायनो बर' माहारि आरो जों गामिया फैलाबानि इयुन एकाडेमिनिफ्राय सेथि थाखोआव उथ्रिसारदों बेनि उनाव जों फरायनो सानदों बेनि उनाव जों फरायनो सानदों सिमा रानि बर' भेटेनारि अफिसार GC बर' सार लोगोसे आंनिख्रुइ उन्दै बैसोनि हारिखौ सिबिग्रा गावनि हारिमुखौ सिबिग्रा बिथांमोननिसिम आङो आंनि गोसोनिफ्राय साबायखर थाबाय लोगोसे बे गामि आफादनि बिथांखौबो आरो सानसेया मानसि आर'नाइजों मान बावनाय जाबाय दा दङ रन्जु बर' खाम दामो बिथांखौ आर'ज हानजानिफ्राय गांसे गोथार आर'नाइजों मान बावनाय जाबाय आरो खननानै आइजो माहारियाव खाम दामनायाव जेनखाङा दा दङ ज' नैथियाव दङ एमि बर' गथ'फोरखौ देलायदो नै सासे देलायखांबाय औ मा देलायबावगोन माला गानबावगोन ना थेवबो मोखांनिया जाबाय दे इयो बारा रोङालै जानला मानला देलाय फैदो एबार नेक्स्ट र' मोखां मा मोखांले दे थाथो देलायनोसै दे इयावनो था इयावनो था ओइ रसिरे नोङो इखिजा जना थाथ'दो दे मा होनो नोंनिया गुजुनाया बारा जायोना दे र' गानग्रोनि जोंहा मेकआप आर्टिस्टआ देलायहोग्राबाय मोजां नुदोंना मेगननिखौ खायोहाय मा उदांस्रि देखायगोनब्रा मोजां नुदोंना रसिरखौबो मेगननिखौ देखायनाय मिसिमलाय देलायग्रा आंनि आरोना देलायग्राफोरा आंनि गोजा सेलेब जादों मालाय खानाय सोरबा देलायजानोबाबो देलायग्राफोरा लाइसिलाय गोजा आरोना नै आंनिया नङा दे गाइस सोरनियो लाइसिलाय देलायग्राफोरा नै नांगौबा सोरबा देलायग्राया लाना थांनो नैबे आंनि गोजा ससमा दङ आरोना इयाव मायो पायल मदाय ओइ मदाय जेसमिन आउटलाय आयु गाननो हागोन नोङो नै गाइस नै नुवाखै नै र' नैनो आयु गाननो हानाय नङा आङो नैखौ देन गाननो हागोन दोनदो सोदो देलायहोगासिनो आं देलायथ'वाखै देलायाखैबालाय मेकआपफोरखौ जेबो फोनाखै नै आंबो नुदों नै आं जेबो फोनाखै नै दासो देलायनो नागिरदों आरोना आं खानाय खफाफोरखौ बानाय वाव साफा नुबाय दासो बेखौ नायहरनाय नोंबो बेखौ नायहरनाय बिकियाबो देलायहोगासिनो बिराद आलाय बुजाय जाना दङ आरोना मेकआप माबा माबि फोना दानो आरो सानै थांबाय बयसफोर साथाम मिलायबाय आंखौ बानायदो दे फैदो जिउखौनो थुवाखै जाम्बिया ललिया जालायसिलाय जाजोब्बायलै दख'ना फुनाय मा फुनाय दे र' सिरिखौ फुनग्रोथारनोसै जाबायना मेगनावल' फुन जेराव फुना रोदा खामना होगोन मोसाग्राफोरा हे भगबान बांद्राय जाबाय नोंनिया जाबायदि जाबाय जायो हाय बोलो रसेरी मोसाखावरिफोरा हे भगबान ससमाया हुगार थुला नांदो आरो गानलाय जिरा नोङो यो जिरनि
आं नायनो लुगैजोबबाय मोसानाय बे भिडिअफोरखौ लालाबायनोसै लां गथ'फोरखौ देलायहोनानै इदिसो अबस्था जाबाय आं नै जा बिनानाव मोनफैना दं थांसै दानिया नायनो ड्रेस सोलायलालै आं बिदिनो थांबाय थानोसै मोसायाबाबो sang नुगोना नुवाबा गथ'फोर मोसादो गथ'फोर हा बान्था बा मालाय मोसानो फैदो बा मालाय नै सोरबा दान सोरां बिबिया समायना दान सोरां बर' बिथाङा नोगोद 3,000 गासिबो आखाइखौ दानांगौ दे गासिबो दे बरिया जायगा जागायफिननोसै गोदाव सोराव जाथारबा थांनो गोनांफोरावलाय